मैं तुझे सुंदरता दिखाऊं? मेरा सुंदरता दिखाओ तुझे। हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनैहाय नोंथांमोनजोंहाय मोनसे गोनांथार खोथा सावरायगोन आरो बेजों लोगोसे आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप देखायगोन। नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअनि जोबनायावहाय नुनो मोनगोन। दानि दिनाव बोथोरा मा जालांखो जोङो रावखौबो मोनदांनो हाले, हमदांनो हाले, मालायनि गोसोखौ हमनो हाले। हारिनिखौ दोनथ'दो, जोंनि बर'नि गेजेरावनो जुलि लानाय मानसिफ्रानो गोदान गोसो थोनानै गोदान हौवा लानानै गोदान हिनजाव लानानै खारनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरजों। हमजायोबो, बुजायोबो आरो भिडिअफोरबो हगारजायो ससियेल मिडियायाव, थेवबो लाजिनाय गैले। दा बेनिखायनो आङो सानदों जोंनि 100% हिनजावफोरनि गेजेरावहाय 75% हिनजावफोरखौनो नैबेबायदि नुनो मोनबाय आरो। गासैखौबो बुङाखै दे, हिनजाव लायै हिनजाव दङ। जोंनि माखासे हिनजावफोरनि गेजेरावहाय ओरैबायदि दङ, हाबा जाखानाय हिनजाव आरो हौवाफोरनि सायाव बे भिडिअआ। हिनजावनि खोथाखौ बुंग्रोनोसै आङो। ओरैबायदि दङसै, गावनि फिसायनि सिगाङाव आं नङा दै, आं बेफोरबायदि केरेक्टारनि मानसि नङा दै, आं गुबुनजों लाइन लाग्रा नङा दै, नै बेफोरबायदि फिसायजों सानजानायनि, फोथायजानायनि खामानि मावनानै उनाव मा खालामो, बेफोरबायदिनो दोनखारनाया जाबोगासिनो दङ आरो। हाबा जाखानानैबो गोसो थोनाय लाबोनाय मा बाथ्रा फैखो? बैफोरबायदि हिनजावा, फिसायफ्राथ' हाग्रानि मानसि, न'आव थाया, बाहेरायाव थाहैयो। बै समावहाय बैफोरबायदि हिनजावा फिसायनाव मालाबाबो फन बुनाय नङा, कल खालामनानै सोंहरनाय नङा, बहाय दं, मा जाखो, दाबो सफैया, एफा हर थौजासे थायो, बेफोरबायदि मालाबाबो सोंनाय नङा। नोंथांमोना खेल खालाम, जायफ्रानाखि हाबा जाबाय। ओमफ्राय नैबेयो दायो बांसिनै गथ' सानै, साथाम, सासे मोनग्राफोरनाव जागासिनो दङ। बिसिनि फिलिंखौ आङो हमनो हाखांजोब्बाय। ओरैबायदि हिनजाव दङ, नोङो जुदि गुबुन हौवाजों दं, नोङो बेरायदों मालाय हौवाजों, फिसाया हाजार बार कल खालामबाय थाथों, थेवबो बियो थिखोनाय नङा। हयथ' दानहरगोन, हयथ' टावार दानना दोनगोन, हयथ' उन्दुफ्लानायनि एक्टिं खालामनानै गुरै रावै फिसायजों रायज्लायहरगोन। ओमफ्राय बियो उन्दुबायलै होननानैहाय दोननायनि नैफोरबायदि साजेसन खालामो आरोखि। ओरैबायदि सोलो खालामो दानि खायसे खायसे हिनजावा। दा सोर सोरजों बेफोरबायदि जाजादों कमेन्ट खालामनानै खिन्थानो हागोन। आरो बेजों लोगोसे आङो मोनसे भिडिअ क्लिप मोनदों, बुहुत हमजादों होननानैहाय आङो मिथिनो मोनदों। बे भिडिअआ माने वाट्सएप ग्रुप, मेसेन्जार बेफोरावहाय गिदिंबायगासिनो दङ। फेसबुकफ्राव शेयार जादों ना जायाखैथाय आं नुथ'नाय जायाखै दाबो। आंनियाव शेयार जाफैनानै बे भिडिअआ जाबाय आंनावहाय सप्तानैसो जाबाय। ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन। बियो मुम्बाइ महाराष्ट्र स्टेटनि जाहैदों बे भिडिअआ। ओमफ्राय जोंनि बर' आइजोआनो मुम्बाइआव बुहुत हमजानाय होननानैहाय आङो मिथिनो मोनदों। नाथाय बबे जायगानि आं बेखौ मिथिया। नोंथांमोना मिथियोब्ला कमेन्ट खालामनानै खिन्थाब्लानो जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हासिगोन। बहुत सुंदर है। हाँ, अब मैं तुझे सुंदरता दिखाऊं? मेरा सुंदरता दिखाओ तुझे। हाँ, बोल बोल, कहाँ से आई है, इसके पास बहुत सुंदर है ये, बोल सुंदरता दिखाओ। मैं अभी मेरा सुंदरता दिखेगा, जालिबे तो लग से ले बेटा, मेरा सुंदरता दिखेगा। उसको आग लगा दे, आग लगा दे। बोल सुंदरता दिखा, तू मुझे आग लगा दे। हाँ, तू उसको छोड़ के जाने का। तुझे मैं क्या बोल रहा हूँ समझ में आ रहा है? नहीं तो तेरा जान खा जाऊंगा मैं, ऐसा ऐसा चबा के ऐसा लेके आ जाऊंगा। समझ रहे? हाँ, तू मुझे पहचानती है, मैं कौन हूँ? तेरा बाप हूँ। बोल कौन हूँ? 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 हाँ, तू जाएगा नहीं बेंचोत। हाँ, तू जाएगी? कैसे जाएगी? कुछ पहचान मेरे को देगी? कुछ पहचान देगी मेरे को? क्या पहचान देगी बोल? हाँ, हाँ, ये झूठ बोल रहे। तू झूठ बोलती है, झूठ बोलती है, बहुत झूठ तू बोलती है। लड़की है या लड़का है? तू लड़की है या लड़का है? लड़का है। हाँ, गांड में ज्यादा चर्बी है तेरे को? हाँ,
तुझे मालूम है ना मैं तुझे क्या बोला था? चोरी से अभी काट दूं? चोरी से काट दूं? हाँ बोल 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 जल्दी बोल, काट दूं? जल्दी बोल। हाँ किधर से जिंदगी में पकड़ा? कभी आएगी? किधर से आया? ए हिल मत, हिल मत। हाँ हाथ दे, हाथ दे। हाथ दे, सीधा कर। हाथ दे, हाथ दे। एक बार हाथ दे, मैं बोला ना मेरा कहना मान। हाँ कहाँ से आई है मेरे को इतना बता दे तू, मैं तुझे कुछ नहीं करूंगा। ये बेचारी गरीब को क्यों तू परेशान करती है? क्यों बेचारे गरीब को परेशान करता है तू? किधर से आया? किधर से तू क्यों परेशान करती है? कहाँ पे घूम रही थी तू? कहाँ से इसके इसके साथ आई? कहाँ से आया? बोल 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 जल्दी बोल। कहाँ से, कौन सी जगह से? इधर से? हाँ गोरेगांव से? हाँ तो कहाँ से? बोलना। वो मंदिर में गई थी। हाँ वहां से। तू बेचारी को, गरीब इंसान को क्यों परेशान करती है?